खुलुमबाय बयनिसिमबो हाय हेल' एभरिवान माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ ना थ' आंबो इसोरनि अननायाव बर्तमान मोजाङैनो दंथ'यो जेबो जाथ'वाखै आरोना दा जियानो हक आङो सुंद' आपडेट्स लानानै फैनाय जालायबाय स' बे आपडेट्सआ जाहैगोन जोंहा पिएम किसाननि सायाव जितु 21 नाम्बार इनस्टलमेन्टआ जोंहा हाबनो गोनां दं गोबां माखासेफोरा मुं दानजाबाय बेबायदि जोङो खौरांफोर जोङो मोननो हाखादों दा सावरायगोन दसे उनावहाय आङो दा एसे दिनै नैबे बागाननि भिडिअखौ आङो एड खालामनानै होनाय जाबाय आरो रायजोफोर दा बे बागाना मा बागान आं एसे दिन्थिलांनो नागिरदों आरो सायावहाय नेट लागायनाय दंखायो आरोना सानसेखालि आङो बुंलांखादोंमोन आङो सम मोनोब्ला बे भिडिअखौ लानानै फैनाय जागोन थ' बिदिब्ला बागानाव एसे हाबैदिनि आरो दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना थ' थेवबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ एसे नायलांदो आरो फाइनालि आङो दा बारियाव हाबफैबाय रायजोफोर नोंथांमोना निस्सय नुनो मोनखादों जितुनिखि स्क्रिनावहाय नै साइडआव नुनो मोनगासिनो ना थ' आङो दिनैहाय बेखौनो एसे एक्सप्लर खालामनो लाबाय आरोना आरो बयबो मिथिजोबनो मोनखाबाय गोबांफ्रानो गायबाय आरो जोङो गोबां भिडिअस जोङो नुनो मोनखाबाय ना थ' गायगासिनो दङ एकदम थ' आङो बेखौनो दिनै एसे शेयार खालामनो लादों बे आबादा मा आबाद जोङो बयबो मिथिजोबनो मोनखायो थ' नै बेबायदि मानबायबाय गुदिनिफ्राय एकदम फ्राय बियो 2 बोसोर अलरेडि जाबाय आरोना 2 बोसोर जाबाय बियो अलरेडि 3 बोसोराव हाबनोसै आरोना आं एसे दिन्थिगोन बांद्राय मानग्लोबाखै आरोना बेबायदि मानगासिनो दा एसे बियो बेवहाय बिलाइया एकदम बुरजा जाजोबगोन आरोना थ' जोङो बेखौ बयबो मिथिनो मोनखायो आरो बियो जाहैबाय भेनिला आबाद थ' नै बेबायदि मानलागासिनो बिराद मद' आरोना थ' फ्राय 2 बोसोर जाबाय बियो आं एसे दिन्थिलांबाय थानि केमेराखौ उल्थायनानै आबादा बेनो नै बेबायदि सायावहाय पाइप लागायना होनाय जादों आरोना थ' बिराद मोजां मानलाजोबखाबाय नै 2 बोसोर जाबाय आरोना बियो आरो नैबे साइडजोंबो दंबावो नै बेबायदि लागायनानै होनाय जाजोबदों आरो गयफोरावबो लागायनानै होनाय जादों आरोना थ' गयावबो हायो आरो बेखौ लागायनो थाखाय जोंनो बांद्राय बेबायदि हा नाङा आरोना बेबायदि खथासेसो हा थायोब्लानो जायो आरो भेनिलायावहाय जोंनो एसे सायहाखौ नांगौ थ' बेखायनो गोजौआव बेबायदि नेटखौ लागायनानै होनाय जादों मेट नांगौ बेबायदि नेट होआबा जाया आरोना एसे प्रब्लेम जायो बिलाइफ्रा डिसकालार जालांजोबो गोमो जाजोबो लाइट नांनाय बायदि आरोना नै मानलागासिनो थ' बेबायदिनो ग्रोम जाबोबाय आरो नै बिराद बरिया जाबोजोब्बाय नै ग्रोम जाजोब्बाय बेखिनियाव हायाव सिन्थाय नै मानबायनानै बेबायदि फैबाय आरो बिराद मद'खा नै एकदम बेबायदि मद' आरोना थ' मानलाजोब्बाय आं एसे सिङाव हाबलांबावनि थ' बारा एरिया नङा आरो बेखिनि लाइन मोननैसोआ एकदम बरिया मोजां जाबाय नै बेबायदि पस्ट लागायनानै होनो हायो थ' जेराव मेराव मानलागोन बियो गयाव होयोबा गयावबो मानलागोन बेबायदि मानलाजोबगोन आरो गाहायथिं मानख्लायबोगोन नायलांदो नै बेबायदि लागायनानै होनाय जाजोबदों आरो पस्ट बेबायदि औवाफोर लागायनानै होनाय जादों आरो जोङो बाथामावबो मानला होनो हायो बेबायदि बाथाम आरो नैबे फिसा नै थ' बेबायदि मानलागासिनो आरोना नै एकदम आप टु गोजौसिम थांबाय बेबो बेबायदि मानलागासिनो आरो दंबावो फिसा बियो फिसाफ्रा एसे उनाव गायनायमोन आरोना नै बिराद बरिया जाबाय बेफोर देग्लाय एबाराव गायनाय उनाव गायनाय गोजामोन बेफोर नै दासो मानलागासिनो
बेबायदि बस्था होनो हायो आरो नारेंखल दुरुंबो होनो हायो आरोना नारेंखल दुरुं होनो हायो नैबेबायदि बस्था होनो हायो आरो बाथामावहाय आरो बेबायदि नारेंखल दुरुं होयोबा बेस्ट जायो आरोना थ' बेबायदि मानलागासिनो आरो नै बेफोर गासिबो एबारनि गेजेर माने बोसोरसेल'सो जादों आरोना सोरबा सोरबा देरबाय ग्रथ लादों नै बेबायदि नारेंखल होयोब्ला मानखोनो बिराद मोजां जायो माने नारेंखल दुरुं होयोब्ला बरिया जायो आरोना नायदो नै बेबायदि ग्रथ लाबोगासिनो बेफोर गासिबो माने ग्रथ लाजोब्बाय आरोना नै बेयावबो ग्रथ लाबाय थ' बिथिंबो दंबावो आरो फिसा फिसा बेबायदि नारेंखल दुरुं होनाय जाजोबदों आरोना थ' बेयावबो दङ नै आरो बेबायदि पस्टफोरावबो होनो हायो नैबायदि आरोना थ' नै मानलागासिनो बरिया जाबोगोन आरो माने बेफोर देरजोबबा माने जायगायानो थोनाय नङा कभार जाजोबगोन बेफोराव गासिबो जेसेबां माने पस्ट दं सब भेनिला लागायजोबदों आरोना आरो हरैजाय सिङाव दंबावो थ' गय दंफांफोरावबो होनाय जादों बेबायदि आरो रायजोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला जोङो दा मेन टपिकआव थांदिनि जोंहा PM किसाना मा जानानै दङ थ' PM किसाननि बेबायदि जेबो जोङो दा फाइनाल आपडेट मोननो हायाखै थ' जोंहा नैबे फैबाय थानाय जितु नभेम्बरनि फार्स्ट उइकआव जोङो मोननायनि गोबां चान्स दङ दा नेनोसै जोङो आरो जायफोरना EKYC गैया मारिनानै लादो आरोना थ' अब्लानो जोङो फैसाखौहाय मोननो हागोन नाथाय गोबांफोरा बेबायदि नामफोर दानजादों होननानै जोङो निउसफोर मोननो हादों आरोना दा बेसेबां सैथो बेखौहाय मिथिला नेनानै थानोसै जोंहा नैबे फैबाय थानाय फार्स्ट उइकआवनो गोदान मासनि बे फार्स्ट उइकआव जोङो मोननायनि चान्स दं आरोना थ' गोलाव खालामला रायजोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौहाय आङो एसे माने बागानखौनो खालामनो लाबाय आरोना माथो खालामबावनो थ' उपाय गैया एसे माने खेथि मावनोसै आरोना बेखार थाबाय थानो माने एकदम बानाय मोनो भेनिला सेनिला लागायबाय आरो बेबायदिनो चक्लेटफोर दंबावो चक्लेटखौ आरो उनाव लाबोबावगोन आङो आरोना थ' बेबायदिनो सम सम आङो बागाननिबो भिडिअ लानानै फैबाय थागोन भेनिलानिबो भिडिअसफोर लानानै फैगोन आरोना थ' गोजोनथोंसै जोङो बयबो मिथिनो मोनखायो नुबाय थाखानाय भिडिअसखा भेनिलायाबो एसे माने मुल्यबान बुस्थु आरोना जोङो बेखौहाय चक्लेट बायदिसिना केकफोरावबो बाहायो होननानै जोङो मिथिनो मोनो थ' बे भेनिला आबादनिफ्रायनो जाजोबो आरो जितु फिथाइ बे फिथाइया बेवहाय ग्रेड थायो ABCD ना बेबायदि ग्रेड बाय ग्रेड बेखौ माने बासियो आरो दा जोङो एसे सानगासिनो आबादखौथ' मावगासिनो दं नाथाय मार्केट मायाव मोनगोन मार्केटखौ बिराद सिन्था जागासिनो ना सानसे समाव बिनि मार्केटबो सफैगोन जुदि जोङो गायनानै लानो हायोब्ला आरोना थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय